ในพันละเล็กพิเศษหนังมือแต่คนไม่ได้อยู่ได้คุณลมไปเลยก็เฟิร์บอยคูเบอร์जोंनि AS बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जोङो माने एकदम बेसरबारि नै मैगं लांनो फैदोंमोन उनाव बेसरबारियाव दसे बेरायबाय थांनोनो बालायनाय दा मैगंफोरखौबो खाखांजोब्बाय ओमफ्राय बेसरावबो दसे फटकबो लाबाय इनिफ्राय बिदिनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय दसे बेसरबारियाव भिडिअ लाबाय इनिफ्राय लोगोफोर नै जोङो दायो थांनोसै आब'लाहानियाव मैगं दंसोगारोनोहाय आब'लाहानियाव बेखायनो न'आव थानो बानानै दसे बेरायथावथाव मैगंखौनो लायनो थांनोसै नायनोसै मा मा मैगं लाबोजायो नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नै लोगोफोरजों दायो सगाव मिथाइ लानो ओंखारदोंमोन ओमफ्राय मिथाइखौबो लाखांबाय मोनसिगोनबो ओमफ्राय आब'लाहानि न'खौ सकनिफ्राय एसे ससे थांबानो मोनो खाथिथारावनो बेखायनो जोङो ओरैनो थास्लायस्लाय मैगं लायथावथाव दसे बेरायनो थांनोसै नै लोगोफोर मोनफैबाय दा जोङो आब'लोंहानि न'खौ ओरैनो बेरायथावथाव फैदो आरोना दसे खाथियावनो आरो जोंहा आब'लोंहानि न'आ ओमफ्राय जोङो बुथुवा मैगं दङनो बेखौनो लांनो फैदो बिसानाव ओरैनो मिथाइ लाबोदोनै खजा उन्दुनो ओंखारबानो गाबो गथ'फोरा लोगोफोर नै दा मोनफैनानै जोङो माने ओरैनो जिरायनानै दङ ओमफ्राय रायज्लायगासिनो आरो ना माबा माबि नै इसानि नानिया किउटथार बिजावजालिनि फिसाजो बेसेबा किउट सासेया उन्दुबाय नानि सासे आरो उन्दुबाय नै थांखो सालोंनोसै जोंहा दा उथिबो सासेया नोगो ज'आनो जोंहाना ज'आ र' गसङोल' नुवाखै नै नानिया जोंहा मालाय नानिया भिडिअ थाबाय थायो मैगं खान्थांनि लोगोफोर नै जोङो दा मैगं लायनो थांनोसै आरोना फोथारावसो दंनो मैगङा गोजान थांबाय थानोसै दा नायलांबाय थादो नों उथिदावनो फै फै थां नोङो
nơi má đồng ý cái thang nào phải thằng chẳng yếu được cái này nắng lại rồi muốn là đó cho đồng thấy thay cái này miệng về rồi đi soi đi đồng đi cái khá đến sẽ thích này miệng bay trong mà đi cứ giờ này lắm nhỉ nhầm chứ nhầm đã lại đây đi soi đồng đi cái đi sửa bằng tâm nàyซึ่งข้างในคือที่กิฟต์ข้างในนึงแล้วลึกกว่าलोगोफोर बुथुवा मैगङा जि दंखायो इफोर माखासे बुथुवा गोजा खयजो बुरजा गालांनो बाथावथाव बेफोर बेसर बारिया ओरैबायदि साफा जानानै दङ लोगोफोर जोङो नै ओमफ्राय मैगंखौ खाखांजोबनानै दा बेसर बारियाव दसे हाबनानै फट' थिखांबाय आरो ओरैबायदि साफा माने बुंनो नाङा जोङो मुला खाबाय ओमफ्राय बुथुवा खाबाय हाइजेंबो दङ हाइजेंखौबो लाबाय लोगोफोर नै सानाबो हन नोंसोर हाबनोसै लोगोफोर साना नागिरना मोनाखै नुफेराखै माने ओइ नुवा सोर जोंहा बिमाया गायसिगोन आरो मैगं थाइगं आयौ आं बिराद गोमो गस्ला गाननो मोजां मोनो ओमफ्राय गोमोआ जादोंथ' बेसर बारिनिफ्रायनो थांनो गोसो गैला एखेबारे गाग्लिजोब्बाय रायजाहाय आलासिखौ रायलायबाय गोमोया ओमफ्राय आब'खौसो रायलायबाय जोंहानि न' खाथि थानायबाथ' जोङो माने जोंनो नांला आरो गाग्लिजोबसै होदो मोनायाव ओइखिजा दैमा दङ लोगोफोर ओइ नैबे नुहुरनाया दैमा आरो माने आं जायगानिफ्राय थांनोनो बाबाय ओरैबायदि मोजां बुंनो नांला फै खेबसे ओरैजाय नुजानोसै सानैबो नै आं भिडिअ'सो लादों आं गालांसो बाबाय जायगाखौ बारे बेसेबा मैगं गायो जोंहा गुमैया ओंखायनो लांनो फैबाय मानसिफोरा नाहरगासिनोहाय लाजिलायलाङो दैमा जिं नालाय दैमा जिं नै बिखिजाय दैमा दङ नै इखै माने ओरैबादि मोजां बेसर बारिया थांनोनो बालायलांबाय आरो जोंनि गामियाव थांसै मानो नै इखिसो जाना दं नै मैगंखौ माने गुमैया लांग्रोबाय आरो नै फालि लालाय इखिसो जालांदोंमोन nanti mendok ini लोगोफोर दा नै जोङो मोनफैबाय ओमफ्राय थांनोसै दा मैगं आरिखौ सोनानै लाजोब्बाय खोनादों थाथा नाहरनाय नै नानो थांसै सानै सानै मोनफैबाय लोगोफोर नै न' दासो मोनालायबाय माबा